लोगोफोर खामानि गैथारा दसे ओरैनो दं खामानिया दा गारि फैबा सालान फैबा बिल फैबासो दसे जालायसिगोन खामानिया गारि फैनानै सालान फैबा जिरायना दं दसे बाहेरायाव ओंखारलांनि र' लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय दसे बाहेरायाव ओंखारलांनि थान्दा थान्दा जादों थान्दा कुल लोगोफोर बिराद थान्दालै बोथोरा बाहेरायाव नै आंथ' जेकेटखौ गानदो टपिखौ लाबोनो बावबायना बान्दर टपि ना मा होनो बेखौ लाबोनायबा हामगौमोन नै जोंनिया गारिया बेफोरावबो लडिं जायो डिलिभारि लाङो बिसोरो जिए थायो जोंनाव जिए बिसोरो माने डिलिभारि खालामजोबो सानसेनिखौ जेमान फैयो जिखिनि एपइन्टमेन्ट डिलिभारि थायो बेफोरखौ लानानै थांजोबो बिसोरो लाना थांनानै माने जेराव डिलिभारि खालामनांगौ बिसोरो एड्रेसखौ नायनानै फन खालामनानै माने कास्टमारनो होयो आरोना डिलिभार खालामजोबनो हायो बिसोरो सेकेन्ड शिफ्टआव आङो फार्स्ट शिफ्टनियाथ' दङ सानै साथामानो दं आं हारसिं फैयो सेकेन्ड शिफ्टआव 9टा साराय 9टा मालाबा 8टा साराय 8टाफोरावबो माने खामानि गैयाबानो आङो थांनो मोनो आरोना लोगोफोर आंना एसे बेलेग खामानिया आं बुकिं नायो लोगोफोर बुकिंखौ माने जि पिकआप लाना फैयो बेफोरखौ माने पिकआपखौ एन्ट्रि खालामनांगौ एन्ट्रि खालामनानै एड्रेसफोरखौ बिलाव जि एड्रेस सिप एड्रेस डिलिभारि एड्रेस बेफोरखौ थायोना फ्रम एड्रेस टु एड्रेस बेफोरखौ माने सोनानै माने सिस्टेमाव आपल'ड खालामनांगौ आरोना लोगोफोर जोंना मालफोरा नै बेफोरनो नोंथांमोना नुलांनो मोनगोन माला मोजांथार फ्रेस जामनानै दोन्दों मालफोरखौ लोगोफोर बिराद साफा जाबनानै दोनखादो दा जिएनि मानसि थायो जिएनि मानसियानो जाबना गालाङो इसोरनो मानसिखौ मालखौ इसोरनो लाबोयो इसोर जाबना गालांजोबखायो स्टिकार बाहेरायाव थाखाजोबो आरामसे लोगोफोर गोजांनानै दा आङो दसे ओरैनो ब्लग खालामनो होननानै ब्लग खालामबाय लोगोफोर नायलांदो मा होनो लोगोफोर दसे दोनथ'लायनोसै लोगोफोरा गोदानबाथाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर कमेन्टफोर हरलाबायबानो जाबाय माबायानो आरोना बेलासिनि साइलाग्राम टपिक